गुड मर्निं गासिखौबो ओमफ्राय जोंनि फेमिलिनिफ्राय आंनि भिउवार्सफोरनिसिम मेरि क्रिसमास आरोना ओमफ्राय आं दा सिखारबाय नै ओमफ्राय नाहरनि नै भायराया माबायदि आरोना खुवा खुदों नायदो Merry Christmas to everyone. माबायदि गिबाय आङो खुवाखौ उन्दुफिनथ'सै जेबो खामानि गैखाया स्कुल बन्द जाबाय बेखौ बोखारनानै दोनसै र' आं खुवाखौ गिनानै फैबाय बिफा खुवाखौ गिनानै फैबाय आङो ओरैबायदि खुवा उन्दुफिनसैसो आं देलायखांबाय नै फुङावनो आङो बिफाजों बाजाराव थांफानो नागिरदों आरोना आङो माने फिसालाखौबो लांफागोन फिसालाया खानाय सिननांगौ नालाय गोबाव जाबाय खानाया गोलाव गोलाव लावजोब्बाय आरोना सिननांगौ दा माला थांफायनो सिननो होननानै थाबाय थादोंमोन आरोना टाइमानो मिलायलाया नालाय ओमफ्राय दिनै सानडेखाय थांसै होननानै सानबाय आरोना खुवा खुबाबो थांसै खुवाया एसे खम जाहांबाय दा मारै थुखैनो मानो सानदोंमोन आरोना थेवब्लाबो हनै टाइमानो मोना ना आरो उनाव नै माबा निउ इयार जानोसै ओंखायनो खानायाबो लावद्रायबायना ओंखायनो दा सिनना होखानोसै आरोना आं ड्रेस गानखांबाय नै गोजांदोंबाबो हायनाय गानबाय आं ओमफ्राय सि जोमसै चलो चलो आंना जाबाय नै बाबायाथ' थांनानै थाहैखाबावबायसो बाहेरायाव बेथ' थांनो होनबाथाय रावखौबो नेया नालाय बाबा बोरो नुबाय मायबा थांनो होनजाया बेखौ हास्लाबा रावखौबो नेनो नागिरा ओरैबायदि आगोल आगोल आरोना दै बथलखौबो लांबावाखै बियो दे होमबा आं दा नोंसिनो जों बाजार खालामनायखौ देखायनोसै आरोना जेसेबां हागौ एसेबां देखायनो नाजागोन आरोना आङो नोंसोर आंजों लोगोआव थाबाय थाबानो जाबाय आरो होमबा बिदिब्ला थांसै जोङो थौदो फैबाय सालायग्रायासो गैया नै सालायग्राया खानाया नायलाय खालि गोलाव जानायखाय सिगांथिं फैग्रा जाबाय बेखौनो होजोबनांसिगौ फैदो दिनै टाइमा बिराद अभार जाबाय माबा खुवा खुनायजोंनो ओंखाराखैना लासै आंनाव दागा हमबाव गाहरगोन गोजानाव र' आंसो सेकेन्डआव थांदों दे फैदो ड्राइभार आजाव ड्राइभार I'm driver. I'm driver. सान्दुं एसे नुजाबाय नै बाजाराव सफैबाय जोंहा एसे लेट जाबाय दिनै मानसिफोर थांजोब्बायसो ना लानानै मैगंफोरखौ कमला ओमफ्राय केरट फिसा फिसाबो दङ केरट्सबो दं फिसा फिसा ओमफ्राय अरेन्जबो दङ अरेन्जखौथ' कमला होनो आङो क'क्राझार बाजार ओंखारसोथ' र' मोनबाय नै This is my parking area. हमो दा जों सफैबाय नै बाजाराव नायनोसै मा दङ मा लानाय जायो दा बिफाया नैबेयाव गाइखेर लाङो आरोना गाइखेरखौ नैबिसिनावनो लाङो जोंहा लास्ट जाबायना एसे फैनाया लेट जाबाय नालाय जोब्बाय मोनसेल'सैमोननो
फिसालाबो मोनबाय आरोना फिसाया दस्राफोरनिखौ मोजां मोना जाहैदों बिनिखौ मोजां मोनो आरोना दा बिनिखौनो लानोसै ओमफ्राय नै मेरला मा मोनो दा नायनानै लांसै आरोना फिफाया बिदिनो मैगंफोरखौबो बेनावनो लाङो आरोना बांसिन ओमफ्राय दा बेनाव फुलकबि दङ फान्थावबो दं नै दा बेखौनो थोबसे थोबसे लांसै जाहैदों फुलकबिखौबो जाखांखाबाय गोदैयानो गोथाव आरोना ओमफ्राय दा ओरै नायलांबावनोसै जोंखौ थिनहरदों आरोना फिफाया बै सासे नैबेनाव आलु लानो बिनि आलुखौ जाहैखांबाय आरोना जोंहा ओमफ्राय गोथाव आरोना औ र' फैग्रोथों दुन्दियाबो लानांगौ दुन्दिया गाव नायनानै थाबाय बाबा दुन्दियाबो लानांगौ बे फानलुआ एसे गोथां गोथां गैया लगायनाय गोथां गोमोन फिफानि एम्फौ बानलुबो नांगौ खमला नालाय नै नै माबा खाग्राया मा खाग्रा नायना ना मोननै लांनो ना मोनसे गाजरखौ बेसेबां गाजरालाय गोदैदां हो सापान ओमफ्राय जाबाय थानाय जाबाय दाहाय माबानोल' माबानो बालाङो बानलु नांगौ जोंहा मेंबाय हो मेंनो मोना बाजार खालामफानो नोंसो लानांगौमोनथ' बेखौ फैफानायनि दा जों नै बिथिंजाय हाबबाय नै आं बिट जानो होन्दों नालाय ओमफ्राय दा बैयाव गाव लाग्रा दं आरोना सामब्राम बिट माबा माबिफोरखौ आरोना दा बेयावनो थांनो नागिरदों आरोना जोङो नै बिथिंबो जा दं फिफाया मैगंखौ बिथिं लाया आरोना बै मोखाङाव जा जिरायो बर' बुरै बुरै बिसिनावनो लायो आरोना बियो ओमफ्राय बिटखौ बेयाव लाहैनोसै जाहैदों ओमफ्राय दा बेयावनो थांगासिनो दं जोङो नै मैगं जेरावबो नै दा कफि फान्थाव गाजर बानलु गारलाजोबनाय नै बेसेबां नांगौ नैबेयावनो लायो आरोना फिफाया बिटखौ नै बेयाव फैबाय जोङो लानो नागिरबाय बबेनि ना बिलाय नामागुरिनि गिदिरासो गोथावलै दा नै सेलुनाव सफैबाय जोङो बाबाखौ खानाय सिनजा होलांखानोसै नालाय बेयाव फिफाया सिनजायो आरोना थिथागुरियाव बियो ओमफ्राय दा बेयावनो लाबोबाय आरोना फिसालाखौबो खानाय सिनहोनो नै आंथ' फैफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना फिफाया बेयावनो सिनजाफैबाय थायो आरोना आं दा बे सानि गस्लाखौ बख'ना होनसै नङाबा हाबजोबो ना खानाया जिनो सिङावबो गुदुं गानबोखादों बेखौ खुनानै लाथ'नोसै आरोना आङो इधर ऊपर में अब गोजौआवसो नो जिरायबावनो जिरायनो गोजौआवसो थिनावलाय बाबा जाबाय मेगना मेसे
सफैबाय सफैनानै बिफाया जोंखौ गालांबाय ओमफ्राय बेदर लायनो थांबाय आरोना गावहा ओमफ्राय नै जों मा लाबोदों आं बिट गाजर सालाद जानो लुगैदों ओंखायनो लाबोदों आरोना बानलु दुन्दिया ओमफ्राय नै मैगंफ्रा फुलकबि कबि फान्थाव पियाज आलु ओमफ्राय आङो बाबाखौबो माबा खांबाय आरोना थुखैखांबाय फैनानै हास्लाबा आङो खेबाव ओमफ्राय जिनो हास्लाबा फैबाय आरोना ओमफ्राय सान्दुं दंमोन नालाय सान्दुंआव एसे थाहोबाय आं गुदुं जाहोनानै ओमफ्राय आङो थुखैखांबाय आरोना ओमफ्राय दहायथ' फुङाव हास्लाबा थांनानै रुमखौबो सिबलाङाखैना दासो नै सिबगासिनो आं सिबखांबायानो मोनसेल'सै आरोना होमबा नोंसोरजों दाहाय लोगो मोनफिनलायनोसै आङो दा आं खामानिखौ मावनानै लाग्रोसै आरो जानाय नायलाय ओमफ्राय माखासेयाथ' आंनि खानायदों बाबाया खानाय सिननानै दुगैखांनानै ओंखाम माबार संनानै ओंखाम उखैबाय मोना नायबोरो हेन्डसाम नुथारबाय नै बेना दाउ बेदर नै आं खनसेनो ज' संखाबाय आरोना दाउ बेदर ओंख्रिखौ ओमफ्राय खावसे दोनखाबाय आं मोनानि थाखाय ओमफ्राय आंना नैबे नै आंना दाउ बेदरा एसे लाबाय आङो ओंखाम ओमफ्राय सालाद ओमफ्राय जोंना ओंख्रिया जाहैबाय बिफानिजों आंजोंनि थादुनजों नाथुर र' एसे हायनानै देखायनां नोंखौ देखायखाबाय नालाय बेलाय नोंना ओंख्रिया आं दाहाय मोनानि दोनखाबाय आरोबाव खावसे होमबा जानोसै जाखांनानै दाहाय लोगो मोनलायफिनसिगोन आरोना ओंखाम जानानै लाग्रोसै आङो नै बेखौनो गाननानै दं दाबो आं दा नै बेलासिनि ओंखारबावबाय आङो दिनै सानसे फुंनिफ्रायनो आंहा बाहेरायाव थांनो मोनगासिनो आरोना ओमफ्राय आङो ड्रेसखौ सोलायाखै बेखौनो गानगोन आरोना आङो दाबो सुबाय थानो बायो आङो ओंखायनो दिनै सानसे आंनो ड्रेसा बे मोनसेयानो जागोन आरोना दा बेलासियावबो ओंखारबावबाय आरोना जोङो नै दा माहाय थांनो नागिरदों जोंजों थांफाबानो जाबाय नोंसोर भिउवार्सफोरनो आं देखायगोन आरोना बेलासियाव मा लायनो नागिरदों नुगोन आरोना दहायथ' फुङाव बाजार खरस बिफाया जोंखौ नै रेस्टुरेन्टआवसो लाबोदों आरोना मोनायाव जानो जा खुसि जालायबाय जोङो बाहेरायाव जानो लाबोलायबाय नालाय ओमफ्राय दा नोंसोर नायलांबानो जाबाय जों मा जानो नागिरखो नै बेयाव हाबफेराखै आरोना जोङो दिनैसो हाबदों मानसिफ्रा हाबखाबाय जानांगौ जोङो दिनैसो फैफेरदों आरोना बेयाव नुलांबाय थायो हाबफेरा आरोना गयारि रेस्टुरेन्ट बियो फ्लाइअभार खाथियाव जोंहा बैयावसो नेबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय मेनुआ नै बेयावसो दोनखायो आरोना बाहेरायावनो नायसै फरायदोबा र' आं नायनो जाबाय हो ओइ र' चिकेन माबा चिकेन मम' मोनसे ओमफ्राय एग रल मोननै फुलला चिकेन मम' दानो पे खालामनांगौ नामा दा ना दे Mana bambuनिसो हो mana bambuनिसो बेम्बुनि बानायदों बिस्रा मालाय Mai anu नालाय बाबाना सफैबाय नै मम'आ सुपखौ आङो लोंगोनहाय आंहा मम' गरमा गरम र' जेरावखि थाङा मम' बेना जेरावखि थाङा मम' जादो बाबा उफ फुनानै जा लासै लासै गुदुंथार दासो हाननानै लाबोदों नुबाय नायनोब्रो गोथाव माबायदि हरलाय बाबा आं एसे जानाय नायनो हद नैखौनो जागोन आं
इसेल' जागोन जोंनाबो सफैबाय नै एग रला जानोसै जोंबो गुदुं गुदुं नै बिफानाबो जाद' बिफाया बेस्थ' थारमाने माखासे अर्डार खालामगासिनो दं बियो गावनि कालारनि ओमफ्राय बेनि थाखायनो बेस्थ' बेहा रायज्लायनोबो टाइम गैया दिनै जानोसै होमबा जोङो जाखांबाय दा थांफिनगासिनो दङ जोङो दावखोगासिनो दङ न' फारसे जा गोथाव मोनना बाबाना याम्मी याम्मी जेरावबो रेस्टुरेन्टाव जेखि रेस्टुरेन्टाव हाबा मानो तनुजा मम' खालि मम'ल' बेना चाउमिन मम' आरो चाउमिनखौ बांद्राय गोसोखांबावासो मेगि जाखायो नालाय न'आवनो ओंखायनो मम' पास्टाबो मोनदों पास्टाबो आंहा